लाइभसो दङ दसे लाइभआव फैबावबाय लोगोफोर नायलांदो बेलासिनि बार जानायजों लोगोसे एसे लाइभआव होना होलायबाय आङो नै गोलैगोन बाबु गोलैगोन दा माने डान्स माबा खालामगासिनो दं आरो माथो आदा थाबायलाबायनायसै नोंथांमोनाबो नायलांफादो सोरखौ लोगो मोनो सोरखौ लोगो मोना जास्ट नोंथांमोनाबो कमेन्ट खालामनो हागोन दे आं फ्रियावनो दङ जास्ट ओरैनो आरोना ओमफ्राय बैयावथ' दखान होनाय बिराद गोबां मानसिफोर जाला लोंला थादों एसे नायलाबायलांसै आं दखानखौबो हा सोर सोर माबायदि नै लाल साहाबो लोंहैनो नागिरदों नै आब'मोना ओरैहाय दखान जानो हागोन गोसोबायदि नै गोबां दखानाव जालादों आरोना दा बेबायदि आरोखि ना ओमफ्राय जास्ट दसे लाइभ थानोसै कमेन्ट खालामग्राफ्रा कमेन्ट खालामनो हागोन ओमफ्राय हानायखिनिखौ एसे लोगोफोरजों बेरायबावनोसैलाय आरोना लोगोफ्राबो अबाव अबाव थांजोबखो आन्दायबायसो आरो दा अबावबा थानानै थाहैजोब्बाय लोगोफ्रानो ओरैहाय थांनोसै आङो दे कमेन्ट खालाम दसे थांनो ओरै थांनो आङो बिहामजोफोरखौसो लोगो मोनदों आङो खर' फुरबोखो आदै ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो लोगोफोर चार्जआ गसिगोन udah दा फैलाबाय आरो जास्ट आङो एसे बेरायलाबायहैनोसैलाय ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला लागायना होदो मोखां नाया माथिनो सोर सोर दंफैयो सोर सोर सिनायदों लाइभआवहाय थानानै एसे कमेन्ट खालामनो हागोन आरो दा लाइभआवहाय जायफ्रा नुसनदों नैबे बुस्थुखौ 10 रुपिस होनानै लांनो हागोन आरोखि होमब्लानो दिनैनि प्रग्रामनि बागै स्पष्टयै मिथिजोबगोन नङा होमबा औ दे थेंक इउ ब्रादार दा बेबायदि आरोखि ना दे आदा थेंक इउ मानसिफ्रानो आन्दायजोब्बाय फैदा फैदा ला ओमफ्राय नायलां देखायलाबायनोसै जास्ट ना आं मानसि जादों दिनैथ' ओमफ्राय आङो नेक्स्टआव भिडिअ लाबोगोन दा आङो 7टा टाइमाव हगारनाय जागोन आरोना ओमफ्राय दिनैनि प्रग्रामा माबायदि जादों आङो सिङावहाय एसे खेबदों आङो देखायगोन दे ओमफ्राय दाथ' लाइभसो नालाय ओरैनो जास्ट दाथ' बेलासिबाय प्रग्रामाबो गबाय ओमफ्राय दा बेखायनो एसे दिन्थिलांनोसै आरोना दा एसे बेरायलाबायनोसै आरो ओमफ्राय दा गबाय आरो नै आशीर्वादखौ नाजावनो हाबाय आरो बावनो हायाखै उदालगुरि सार्कलनि इन्सपिरेसन टीम बिथांमोननि बेबायदि मोजां मोनसे पारफरमेन्सनि गेजेरजों बे दिनैनि बे कनफारेन्सखौ समायहोबाय आरो जों बयबो आशीर्वाद मोनबाय बेनिखायनो आङो मोनसे चेयारपारसन जानानै आरो डिएक्सनि जानानै उदालगुरि सार्कलनि इन्सपिरेसन टीमखौ रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय थेंक इउ
दा प्रग्रामा गबाय आरो नै नायलांदो आं बेयावनो थासै आरोना सोर सोरखौ सिनायो कमेन्ट खालामनो हागोन दे अब्ला बे प्रग्रामखौ बेसे समखौ फोजोबनोसै बेनिखायनो बयबो लोगोसे गसंनोसै दे बेनिफ्राय जोङो बयबो जोंनि जोंनि जानाय आंखौ गेलेजेननो होगोन आरो जोंनि जोंनि सोरखारि कमेन्ट खालामनो हागोन जिसु ख्रिस्ट'नि दया इसोर आफानि अननाय गोथार जिउनि लोगो जानाया जों साफ्रोमनि दानिफ्राय जोबथारजासिम मथे मथे थांसिनो रानलाय दल' थाबाय थानलाय नुवाखै नोङोलाय मा मैथो हैलाय थेफा सुनाय हिन्जावा होमबा हरदो एसे लांसैसै जोंनि मेदाम इयो आंनि दा होंगो दोंगो गबाय आरो बिरादनो मानसि फैबाय बहुदनो Teman-teman Karkel dan modul Israel supaya menaik sahabat kita pun jauh hai mặt sẽ một cái cách tốt được không? Để xem sẽ hôm nay yếu lắm, anh là mình sẽ dùng cái này gấp bài về đâu đấy này là bài này sẽ lấy gấp mà iya mau Proses mahai dongra ada from Patsala isi conference program dongmोन आं बेयावनो दङ ओमफ्राय बेरायदों बेबो दङना आदा रबि लोगो मोनदों खाथि खाथिलाबो दिनैहाय लोगो मोनदों दा बिदि आरो नै मबाइल गोमादों नो अप्प' मबाइल ओमफ्राय नै जोंनि आब'आखौ दिनैसो लोगो मोनदों आं नै दा मारैसो दं मोजाङैनो दं दे सौआव फैलाल' औ दे थांफिनगोन डाइरेक्ट ना बन मादों दे दे औ ओमफ्राय ओरैहाय सेंग्राफ्रा सेलफि लालादोंलै नै आब' सुला द'आबो सुलालाय जों खिथाया